गावनि फ्रि कनसियासजों गावनि धोरोम सिबिनाय आरो खुलुमनायखौ फोरमायनो हायो। बेवहाय बियो एसे हेंथा जागोन, गोरोबनाय नङा, बिसोरनि स्पिरिचुयेल लाइफआ बेखौ एक्सेप्ट खालामनो हानाय नङा। नैबिदि साननानै बर' खृष्टानसफ्रा फैगोन सेन्सासाव जोङो बेबादि बाथौजों बेबादि जोंनि सिनायथिखौ लिरनानै होनो हानाय नङा बिथांमोननि जानानै जोङो फोरमायनो सानदों। जोङो बेखौहाय बिथांमोननि आफिल बियो, गासिबो धोरोमारिखौ बिथांमोना लिंदों, खृष्टानखौल' लिङाखै। ओमफ्राय जोङो खृष्टान, जों गुबुन धोरोमनि खोथाखौ बुंला, जोङो खृष्टान हिसाबै जोङो बुंगोन। खृष्टान हिसाबै बर' खृष्टानफ्रा जोङो बेखौ लिरनो हानाय नङा। जोङो बेखौ कपारेसन होलायगोन, खिन्थु जोङो जोंनि धोरोमखौ जोङो सोलायनो जोङो हानाय नङा। खृष्टानफ्रा जेरै फुजिबोदों, जेरै खुलुमबोदों, बे रोखोमै जोङो बेखौ कन्टिनिउ खालामबाय थागोन। होमब्ला गभर्नमेन्टनि धर्मान्तरननि जि आयेनावहाय दा जौगाबोगासिनो दं सरकारा, बेवहाय बिसोरखौ हमगोन। नोंसोरो नोंसोरनो बुंदों बाथौ, माब्ला नोंसोरो खृष्टान जाखो? धरिलक सासे गामियावहाय जोंहा 200था फेमिलि खृष्टान दङ, बिसोरो गासिबो बाथौ लिरजोब्बाय, खिन्थु बिसोरहा गिर्जा गोगोम दङ। ओमफ्राय गिर्जायाव बिसोर हाबबाय थायो। बिसोरनि गिर्जाखौ इन्सपेक्ट खालामोब्ला, नोंसोरनि धोरोमा मा? रेकर्ड मथे नोंसिनाथ' बाथौसो दङ, माबोरै नोंसोरो खृष्टान जाखो? बावैसो जों मिथिदों, बाथौ रिलिजना भारतनि मोनसे धोरोम होननानै रिकगनिसन मोनदों। आरो बे रिकगनिसन मोननायखौ लानानै गोबां मानसिफ्रा खुसिबो जादों। आरो फैगोन सेन्सासाव जाहाथे बर'फ्रा बाथौ लिरो धोरोमनि कलमाव, बे आयदाखौ लानानै खावलायनायखौ खोनानाय लोगो लोगो बर' खृष्टानफोरनि गेजेराव एसे सोंलुफोर फैदों, मोनसे कनसार्न मोनसे सृष्टि जादों। नेसनेल बर' खृष्टान काउन्सिलनि जानानै आङो बाथौ सिबियारि गासैखौबो आं कंग्रेचुलेसन होनो लुबैदों। मानोना बिथांमोना धोरोमनि बे मोनथाय सिनायथिखौ मोनबाय। आरो गभर्नमेन्टआ जेब्ला मोनसे धोरोमखौ सिनायथि होयो, बेवहाय बे धोरोमनि रैखाथि, बे धोरोमनि जौगानाय, बे धोरोम फालियारिफोरनि गासैबो बिथिङाव जौगानायनि हाबाफारिखौ गभर्नमेन्टआ बिभिन्न खायदानि गेजेरजों, राहानि गेजेरजों लायो। बिथांमोननि राव, कालसार, बिथांमोननि थासारिखौ जिखुनु उपायै जौगाखांहोनायनि राहा लामाखौ गभर्नमेन्टआ प्रभिजन दोनो। आरो बेबादिजों जाहाथे बाथौ धोरोम सिबियारि बिथांमोना जौगालांथों, नेसनेल बर' खृष्टान काउन्सिलनि जानानै आङो बे गाहाम हामलायनायखौ आङो बिथांमोननो फोरमायो। बिथांमोना गुरैयै खावलायदों, बिथांमोना मिथिगौ मानो खावलायदों, जे बर'फ्रा जाहाथे गासैबो जिखि धोरोमाव थाया मानो, नैबे बारनि सेन्सासाव खेबसे बाथौ होननानै धोरोमखौ लिरोब्ला मोजां जागौ नामा। बिथांमोननि बे खावलायनायखौ लानानै जोंहा मोनसे सावरायनाय जादों। बिथांमोननि बे खावलायनायखौ जोङो लाखिनो हागोन ना हाया, माबोरैबा जोङो लाखिनो हागोन, माबोरैबा जोङो हानाय नङा, नैबे बिसयाव सावरायनायनि उनावहाय जोङो जोंनि बुजिनाय आरो खेंफोरथिखौ जों गोसोआव जेबो दाहा लायालाबानो, हामा मोननाय लायालाबानो जोङो बिथांमोननो फोरमायहरनो गोसो जादों। मोनसेया जाहैबाय, खृष्टानसफ्रा they believe Jesus Christ as their saviour, बेखायनो बिसोरखौ खृष्टान होननाय जायो। बिथांमोना जिसु खृष्टखौहाय फोथायो, ओमफ्राय जिसु खृष्टखौ फोथायनायखाय बिथांमोनखौ खृष्टान होनना बुंनाय जादों। ओमफ्राय धोरोमनि मोनथायाव बे दं, नों जेखौ फोथायो बेखौ नोङो फोरमायनांगौ। आरो सेन्सासआ मोनसे बेबादि रेकर्ड, गभर्नमेन्टनि टप स्टेटासनि मोनसे बियो रेकर्ड। बेवहाय नोंनि जि सिनायथि होगोन, बे अल अभार इण्डिया गभर्नमेन्टनि आरो स्टेटुटरि रेकर्डसआव बियो स्टेन्ड जानानै थागोन। बेखौ खुनु पाब्लिकआ थांनानै इन्टारप्रेट खालामनो हाया आरो डिलिट खालामनो हाया। बे नंगुबै रेकर्ड। थ' बेवहाय सासे खृष्टियाना, जायहा जिसुखौ फोथायनानै खृष्टान जाबाय, बियो जुदि बाथौ लिरोब्ला बे बाथौयैनो बियो थानाय जागोन। खृष्टानफ्रा बाइबेलखौ धोरोमनि गाहाय बिजाब होननानै लायो। बेवहाय बेबादि बुंनाय दङ, आंखौ मानसिफोरनि गेजेराव नोंसोरो जुदि साखि होयोब्ला, अब्लासो आं आफानि सिगाङाव नोंसोरखौ आंनि फिसा होननानै साखि होगोन। जायहा नंखाय बुंगोन, आङो बेखौ सिनायथि होनाय नङा। जिसुनि बे बोसोनखौ फल' खालामनानै खृष्टानफ्रा जिहेथु सोलियो, अब्ला खृष्टानफ्रा गावनि धोरोमखौ दसेनि थाखाय माबोरै बिसोरो सोलायनो हागौ? आरो बियो संबिधानाव जासिखानाय फान्डामेन्टेल फ्रिडम अफ चइस आरो रिलिजननि जि फ्रिडम दङ, गावनि फ्रि कनसियासजों गावनि धोरोम सिबिनाय आरो खुलुमनायखौ फोरमायनो हायो। बेवहाय बियो एसे हेंथा जागोन, गोरोबनाय नङा, बिसोरनि स्पिरिचुयेल लाइफआ बेखौ एक्सेप्ट खालामनो हानाय नङा। नैबिदि साननानै बर' खृष्टानसफ्रा फैगोन सेन्सासाव जोङो बेबादि बाथौजों बेबादि जोंनि सिनायथिखौ लिरनानै होनो हानाय नङा होननानै बिथांमोननि जानानै जोङो फोरमायनो सानदों। ओमफ्राय मोनसेया ओरै, जोङो बेखौहाय बिथांमोननि आफिल, बियो गासिबो धोरोमारिखौ बिथांमोना लिंदों, खृष्टानखौल' लिङाखै। ओमफ्राय जोङो खृष्टान, जों गुबुन धोरोमनि खोथाखौ बुंला, जोङो खृष्टान हिसाबै जोङो बुंगोन। खृष्टान हिसाबै बर' खृष्टानफ्रा जोङो बेखौ लिरनो हानाय नङा। मानो? आं दहाय बुंनाय बायदि इथिकेलि, कनस्टिटिउसनेलि जोङो दुसि जागोन, इसोरनि सिगाङाव जों फोलानाय जागोन। कनस्टिटिउसना जोंनो जि राइट होदों, जोङो बेखौ गोजोनै प्रेक्टिस खालामनो जों मोननाय नङा। नैबे जाहोनाव जोङो बेखौहाय जोङो बेबादि लिरनो हानाय नङा। दा बेखायनो जोङो बाथौ सिबियारि बिथांमोनखौ आरोबाव जोङो गुरैयै बुंफोरनो लुबैदों, धोरोम हिसाबै, धोरोमारि सिबियारि ग्रुप हिसाबै जोङो जेरै खौसेयै बिभिन्न खामानिफोरखौ जोङो खौसेयै रायलायदों, बे आयदायाव जोङो जेरैबायदि कपारेट खालामनो, हेफाजाब होलायनो जोङो हायो, बे मोनफ्रोमबो बिथिङाव the way we can do, जोङो बेखौ कपारेसन होलायगोन। खिन्थु जोङो जोंनि धोरोमखौ जोङो सोलायनो जोङो हानाय नङा। खृष्टानफ्रा जेरै फुजिबोदों, जेरै खुलुमबोदों, बे रोखोमै जोङो बेखौ कन्टिनिउ खालामबाय थागोन। बियो एकिउजिसन, बिसोरो गावसोरनि राइट अफ इनफरमेसन बेखौ लानानै बिसोरो एकिउज खालामदों, नाथाय जों बेखौ टटेलि डिनाय खालामदों। फार्स्ट अफ अल, आसारखान्थि एबा कालसारा मा माजों जायो? फार्स्ट अफ अल, बाहाय लेंगुवेज मोनसे थानांगोन, गाननाय जोमनाय थानांगोन, हारिमुवारि माखासे आयदाफोर थानांगोन, ओमफ्राय जानाय लोंनायबो इभिन बेवहाय थानांगोन। थ' बर' हिसाबै लेंगुवेजाव जोंहा गोख्रों मोनसे जुजिनाय दङ। जोङो धोरोमनि बिजाबखौ 1938आवनो जोङो बर' रावाव सुजुदों। ओमफ्राय बाइबेलखौ जोङो कमप्लिट जोङो 1981आव बर'नि रावाव ट्रेन्सलेट खालामनानै जोङो होदों। आरो जोंनि आदि बर'फ्रा साहेबफोरनि फोरोंनायजों प्रथम बर'नि बिजाबफोरखौ लिरदों। रेभारेन्ड एन्डेल साहेब दङमोन, बिथाङा बर'फोरनि हेफाजाब लानानै बर' रावखौ बर'फ्रानो बिथांनो फोरोंदों, ओमफ्राय लिरदों। थ' बेबादि लेंगुवेजनि सायाव गोसो होनाय बे जोंनि खामानि। गोबां मानसिफोर दङ, बिथांमोना बर' रावखौ राया। बिथांमोना बर'खौ रायनांगौ, बर'नि मोनसे कालसार बियो। ओमफ्राय गोबां मानसिफोर दङ, बर'फ्रा गाननाय जोमनायाव गोसो होआ, नाथाय आं बुंनो सानदों, गाननाय जोमनायावबो जोङो गोसो होनांगौ। ओमफ्राय कालसारखौ जोङो मिथिहोनांगौ, जोंनि कालसारा मा, मोसानाय गाननाय जोमनाया मा। बे आयदायाव जोङो खृष्टान ग्रुप हिसाबै गुबुनखौ नेया लाबानो साउथ इस्ट एसिया गोबां कान्ट्रिसफ्राव जोङो हाजार हाजार लाख लाख थाखा खरस खालामनानै जोंनि कालसारा मा, जोंनि मोसानाया मा, मुलुगनि बिथायावहाय जों बेखौ प्रेजेन्ट खालामदों। ओमफ्राय मुलुगनि मानसिफोरनि मोजां एप्रिसियेसन जोङो मोननो हादों। दा बे हिसाबै बबेबा खनानिफ्राय माबा मोनसे साननाय लानानै जोंखौ बुङोब्ला। कालसारखौ नागारजोब्बाय, नै बिदि खालामबाय, बेखौ जों बेखौ इजिलि बेखौ जोङो मानिनो हाया। जायफ्रा भाषा गारलांबाय, जायफ्रा रिति नितिफोरखौ एखेबारे गारलांबाय, बिसोरखौथ' दा जोंबो बुंगासिनो दङ, बर'आ बर' रावखौ रायनाया मोजां, बर'नि आसार खान्थिखौ फल' खालामनाया मोजां, बेखौथ' कालसारखौ प्रिजार्भ खालामनाया मोजां, बेखौथ' जोंबो बुंगासिनो दङ। बुंग्राफ्रा अनेक रोखोमै बुंदों, नाथाय जोंनि साननाय हनाय आरो जोंनि बुंफोरनाया बेबादि रेकर्ड जागोन, पाब्लिकआ बेखौ डिलिट खालामनो हाया। दसेनि थाखाय लिरब्रबनानै अखानायै गिर्जा हाबबाय थानाय खृष्टानफोरखौ सानसे बेलासे गभर्नमेन्टनि एजेन्सिया चेक खालामफैयोब्ला बिथांमोना फिजिकेलि गिर्जायाव हाबो, जिसुखौ फोथायो, that means they are Christians। नाथाय बिसोरनि रेकर्डआ इण्डियाननि हायेस्ट अफिसाव दं जाबाय, बिसोरो बाथौ। होमब्ला गभर्नमेन्टनि धर्मान्तरननि जि आयेनावहाय दा जौगाबोगासिनो दं सरकारा, बेवहाय बिसोरखौ हमगोन। नोंसोरनो बुंदों बाथौ, माब्ला नोंसोरो खृष्टान जाखो? गभर्नमेन्टनि आयेना बिथांमोनखौ दसि खालामगोन। नोंसोरनि बुंनाय मथे नोंसोरनि रेकर्डआ बाथौ, नाथाय दिनै नोंथांमोना खृष्टान जाबाय, माब्ला जाखो? ओमफ्राय गभर्नमेन्टआ गावसोरनि कनभारसननि होखाजानाय माखासे आयेननि दहायजों बे मानसिफोरखौहाय हेरेस हमगोन। धरिलक सासे गामियावहाय जोंहा 200था फेमिलि खृष्टान दङ, बिसोरो गासिबो बाथौ लिरजोब्बाय, खिन्थु बिसोरहा गिर्जा गोगोम दङ, ओमफ्राय गिर्जायाव बिसोर हाबबाय थायो। बिसोरनि गिर्जाखौ इन्सपेक्ट खालामोब्ला नोंसोरनि धोरोमा मा? रेकर्ड मथे नोंसोरनाथ' बाथौसो दङ, माबोरै नोंसोरो खृष्टान जाखो? आयेननि दहायाव बिथांमोना दसि जागोन। ओमफ्राय आयेना गावसोरनि मथे बिथांमोनखौ हेरेसमेन्ट होनो हागोन। बे समाव रावबो बिथांमोनखौ बायख'नो बा हेफाजाब होनानै सहाय होनो हानाय नङा। थ' बेबादि माखासे रिक्स जोङो नुहुरदों। बे नुहुरनायफोरखौ नाहरनानै जोङो सानदों, आयेनखौ दहाय खालामनानै जों आयेननि कनस्टिटिउसननि बाथ्राफोरखौ मानिनानै जोंनि फोरमायथिखौ जों होनांगौ। बेखायनो जोङो बेवहाय स्पिरिचुवेलि बा लिटारेलि जोङो बेखौ भाय'लेट खालामनो नाङा होननानै जोंनि बर' खृष्टानफ्रा बे आयदायावहाय सिदान्थ' लादों। बेबो मोनसे खारन, खृष्टानफ्रा बाथौ जोङो लिरनो हानाय नङा होननानै। बाथौ रिलिजन एक्सेप्ट जानाया देग्लायनि बोसोर बावैसो जादों, ओमफ्राय बाथौनि सिनायथिनि खोथायाबो बावैसो फैदों। नाथाय खृष्टानफ्रा बर'फ्रा 100 इयार्सनि बारा जालांबाय। बिथांमोना खृष्टान धोरोमखौ संबिधानिक आधारजों लानानै खुलुमनाय सिबिनाय मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना जगदान होदों। 100 इयार्सनि बारा जालांबाय। जाथि हिसाबै मोनसेबो बिसयाव बिथांमोना उन जायाखै। बेखायनो बिथांमोना बे लेगेसिखौ कन्टिनिउ खालामगोन आरो जाथि माहारिनि थाखाय मावनांगौ मोनफ्रोमबो खामानिखौ जेरै मावबोदों बेखौ मावबाय थागोन। इन टार्म्स अफ लेंगुवेज गोदोनिफ्रायनो मावबोदों। जोंनि लिटारेचारफ्रा बर'नि रावाव जोङो दिहुनो। In terms of culture, in terms of education, in terms of physical बा मेडिकेल हिलिं सार्भिस, जेसेबां हागौ एरै माहारियारि जौगाखांनाय खामानिफोरखौ जेरै गोदोनिफ्राय मावबोदों, जोङो बेखौहाय कन्टिनिउ जोङो माने मावलांगोन। आरो धोरोमनि बेलायाव जोङो जोंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ लाखिबाय थागोन होननानै जों खौसेयै फोरमायनो होननानै बे खाबुखौ जोङो दिनै लाबाय। आं दाजाबदेरनो गोसो जादों, रेशननि हाउस इनुमेरेसन बा बेबादिनो हयथ' फैगौ सेन्सासावबो बे नुजानो हागौ। जोंहा मोनसे सिरियास कनसार्न दङ। दानि सेल्फ इनुमिनेसनावहाय गुबुन गुबुन भाषाजों लोगोसे जोंनि आंगो भाषा बर' बिमानि रावा बेवहाय गैया। बे आयदाखौ लानानै जोंहाबो सिरियास मोनसे कनसार्न दं। आं हामबाय होनो साहित्य सभानिफ्राय लानानै जोंनि गोगोम गोगोम अनुस्थानफोर, एबसु, गुबुन गुबुन थाफानाय अनुस्थानफ्रा बेखौ फाइट खालामदों। जोंबो इन ए सेपारेट वेब्लाबो जेरावहाय जों हायो, बे बाथ्राखौ जोङो प्लेस खालामगोन। Government of Assam, government of इण्डियाजों जोङो बेखौहाय जोंनि मथे मेम'रेन्डाम होनायजों जोङो बेखौ फोरमायगोन। जों लुबैदों बर'आ बर'जों साबसिन गावखौ सिनायथि होनो हायो। बर'नि भाषाजों जोंखौ बुङोब्ला बर'फ्रा साबसिनै बुजियो, साबसिनै फोरमायनो हायो। बियो ओइट सिडुलाव इनक्लुड जानाय लेंगुवेज, माबोरैबा बियो थालांखो, सोरनि बेवहाय खैसार दङ, जों बेखौ मिथिला। नाथाय जोंनि लुबैनाया बे एनुमिनेसनाव लेंगुवेज लिस्टआवहाय जोंनि भाषाया लिरजानांगोन। ओमफ्राय जोङो जोंनि बर' रावजों जोंनि सिनायथिखौ गभर्नमेन्टनो जोङो फोरमायनो हानांगोन। नैबे दाबिया जोंना दङ। नोंथांमोननि सिगाङावबो आङो बे खोथाखौ फोरमायबाय, जाहाथे बे बाथ्राया सरखारनिसिम नोंथांमोननि दारैबो जाहैयो। आङो जोबनायाव आरोबाव आङो गुरैयै खावलायहरनो सानदों, जोंनि बाथौ लिरनो हायै बिथांमोना अबयसे बुंदों, बे उदांस्रि होदों जोंनो। आं बेखौ खुब एप्रिसियेट खालामो। जायफ्रा जि धोरोम, बे जबरदस्त नङा, हायोब्ला बिथांमोना लिरथों होननानैसो खावलायदों। बिथांमोननि बे आपिलखौ जों बिथांमोननि मथे मानिनो हायाखै, जाहाथे बेखौ बिथांमोना जेबो दुखु मोना। आरो जों एसुरेन्स होयो, जों मदद होनो हाथावथाव जौगाखांनायनि लामायाव जाथिखौ गेरेमसा लुखांनायनि बेलायाव जोङो मदद होनो हाफानाय गोनांथि गोनांफोरखौहाय जों जेब्लायबो फुल कपारेसनाव खौसेयै बर' बिमानि फिसा हिसाबै जोङो मावलायगोन। बेवहाय जोंनि एसुरेन्सआ गासैबो बाथौ सिबियारि बिथांमोननि फारसे जोङो जासिनाय थाबाय। आरो आं एसेयावनो आंनि मिथिहोनो गोनांफोरखौ आं फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। बेसेन होनाङा जासे कम्पिउटार सोलोंनो हागोन नोंथाङा। मुं थिसननाया सोलिगासिनो। कम्पिउटार सोलोंनो गोसो गोनांफोरनि थाखाय फ्लाइं रुट इनस्टिटिउटआ लानानै फैदों मोजां सुबिदा। जायफोरानोखि कम्पिउटार सोलोंगोन, नोंथांमोना एडमिसन एबा मुं थिसननायाव थाइसेबो रां होनाङा जासे फ्लाइं रुट इनस्टिटिउटआ मुं थिसननायाव बेसेन लाया जासे कम्पिउटार सोलोंथाइखौ होगोन। मुं थिसननाया सोलिगासिनो। कम्पिउटार सोलोंथाइनि फराफारि एबा कर्स सिलेबासफोरा जागोन PG Diploma in Computer Application, Diploma in Computer Instruction Training Skill, Advance Diploma in Computer Programming Skill, Advance Diploma in Computer Application, Diploma in Computer Application, Diploma in Desktop Publishing, Certificate in Basic Computer बायदि बायदि गासैबो सिलेबासनिफ्राय सोलोंनाय जागोन। नोंथांमोना बे सुबिदाखौ मोननो हागोन क'क्राझार आर.एन.बि र'ड कदमतलायाव थानाय फ्लाइं रुट इनस्टिटिउटनि हेफाजाबजों। थारैनो नोंथाङा आबुङै मोनथिबावनो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बारनि गेजेरजों सुलाद लानो हागोन, 9394796813 एबा 8099554765।